खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। चिरां जिल्ला खुंथाया हाग्रा फोजोबस्रांनाय एनजिअनि सायाव नायबिजिरगोन। जनाइनि सनापुर बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों दौरि आफादनि मावबादा। सासे बर' लाइमोननि बाखनायथाव हाबा। बर' रेबग्रा जथुमा 2024 मायथाइनि गुबुन गुबुन बान्थाफोरनि थाखाय बिजाब हांख्रायदों। पाकिस्तान एयारफोर्स बेसआव सुइसाइड बम्बार गाग्लोबदों। सा 9 तिउरियाफ्रा गावथारजादों। बाक्सानि बरपेटायाव ई-रिक्सा खावनाय जाथाया सोमोनांहोदों। टेकियाजुलिनि सासे बर' लाइमोन सिख्लाया गोमानानै दङ। परबतजरानि काजिगाव एस.एन.बी स्टेडियामाव देग्लाय बोसोरनि ASPL 5 नभेम्बरनिफ्राय जागायगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा फोजोबस्रांनायखौ नायबिजिरनाया जागायबाय। चिरां जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि एबा एडिसि रिंखां मुसाहारिनि दैदेननायाव सनिबारखालि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गोबोरखि ओनसोलाव नायबिजिरग्रा कमिटिया नुजाथियो आरो नायबिजिरनायखौ जागायो। मुलुगाव बाथौ धोरोमखौ सिनायथि होनोब्ला गामियारि बाथौ धोरोमखौ सिबिग्राफोरा बाथौ थान्दैयाव जेरैबायदि लिरनाय दङ गासैखौबो मानिनानै सोलिनो नांगोन बे बाथ्राखौ बुंदों बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दौरि आफादनि आफादगिरि हरिचन्द्र बसुमतारिया। जनाइनि सनापुराव साननैनि हाबाफारिजों बाथौ धोरोमनि दौरि आफादनि मावबादाया सनिबारनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियाव गोबां बाथौ धोरोमनि दौरि आफाद आरो थान्दैफ्रा बाहागो लादों। धेमाजि जिल्ला जनाइ महकुमानि सिङाव थानाय सनापुर गामिनि बाथौ थानसालियाव जनाइ बिया बाथौ गौथुमनि बानजायनायाव खुंगा नैथि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दौरि आफादनि मावबादाया नभेम्बर 4 आरो 5 साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हाबाफारिया सनिबारखालि सेथि एबा गिबि सानाव बेलासि 3 रिंगा समनिफ्राय जागायो। गिबि हाबाफारि बायदियै गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो रतनपुर जोंमा बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लेसुराम खेरखातारिया। बेनि उनाव थान्दै थाग्रा बाथाखौ बेखेवनानै होयो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दौरि आफादनि लोगो नेहाथारि कसु बसुमतारिया। रुंसारि बसन्त गयारि गोसोखां दौरि मावबादा दरखंखौ बेखेवनानै होयो जनाइ बिया बाथौ गौथुमनि बारग' नेहाथारि अनिल बसुमतारिया। बाथौ थानसालि दरखं बेखेवनानै होयो माइनावपुर बर' गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि बुद्धदेब स्वर्गियारिया। बाक्सा जिल्लानि 27 बोसोर बैसोनि सासे बर' लाइमोना सिमेन्टनि इथा बानायना फाननानै गावनि आथिङाव गसंथानो हादों। बे लाइमोननि मुङानो जाबाय सतीश बर'। सतीश बर'आ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खालपानि बाजारनि सौरागुरि गामिनि। सतीश बर'नि मुंखौ गामियाव भदा बर' मुङैबो गाबज्रिनाय जायो। गुबुन रायजोआव गोबाव सम खामानि मावहैनायनि उनाव दायो गावनि न'नि साखाथियावनो थानाय दखरसे हायाव सिमेन्टनि इथा बानायग्रा गला लादों। सतीश बर'आ सिमेन्ट इथानि बेसेनखौ थरसेयाव 8 राङै फानो होननानै फोरमायदों आरो गावजों लोगोसे 3 बर' लाइमोना बे सिमेन्ट इथा बानायनायाव मुखुब जाफादों। सोरनोबा न' लुनो थाखाय सिमेन्टनि इथानि गोनांथि जादोंब्ला 809945797 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' रेबग्रा जथुमनि सामलायनायाव बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन थुनलाइयारि बिथिङाव बर' थुनलाइनि गोदान गोजाम लिरगिरि बिथांमोननो बान्था गथायनाय हाबाफारि बानजायबोबाय थानाय जादों। देग्लायबो फैगौ 2024 मायथाइनि थाखाय आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्था, लाइमोन थुनलाइगिरि बान्था, बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारि थुनलाइयारि बान्था, फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ थुनलाइ बान्था, पबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था, निमाति मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्थाफोरनि थाखाय जोंनि बर' थुनलाइनि गोदान गोजाम गासै लिरगिरि बिथांमोननिफ्राय 1 जानुवारि 2021 मायथाइनिफ्राय 31 डिसेम्बर 2023 मायथाइनि गेजेराव फोसावजानाय गाव गावनि सुजुनाय बिजाबफोरखौ खमैबो गांब्रै बिजाबफोरखौ बोहैथि मायथाइ फैगौ 31 डिसेम्बरनि गेजेराव दैथायहरनो थाखाय बान्था दालाय आफादा खावलायहरदों।
बेनि अनगायैबो गासै गोदान गोजाम लिरगिरिमोना क'क्राझार गसाइगावनि थाखाय पारजिन जेकबा मोसाहारि, गवालपारा दुधनै बख'नि थाखाय गितिका बसुमतारी, सालबारि सिमलानि थाखाय पूर्ण ब्रह्म, बरमा रङियानि थाखाय खोरोमसार बसुमतारी, अदालगुरि रौतानि थाखाय बोहैसार ब्रह्म, गहपुरनि थाखाय लकिराम बसुमतारी, लखिमपुर धेमाजिनि थाखाय तनेश्वर नार्जारी बिथांमोननि आखायावबो थोंजोङै गाव गावनि बिजाबफोरखौ गथायनानै होफैनो हागोन होननानै मिथिहोदों लेंथुमगिरि शंकरदेव गयारिया। बेनि अनगायैबो पस्टनि जोहै थोंजोङै बर' रेबग्रा जथुम बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशन बिजनि वार्ड नम्बर 4 लाइजाम सोग्रा बिजनि जिल्ला चिरां पिन 783390 बे थङाव थोंजोङै दैथायहरनो हागोन। पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्सआव थानाय मियावाली एयारफोर्स बेसआव तिउरियाफोरा सुइसाइड बम्बारनि जोहै गाग्लोबदों सनिबारनि अखानायसि फुंबिलि समाव। जाथायखौ हमदांनो हानानै तिउरियाफोरनि सायाव पाकिस्तान एयारफोर्सआ सांग्रां जानानै गुलि गावनायाव खमैबो 9 तिउरियाफोरा गावथारजादों होननानै सलङाव फोरमायदों। बाक्सानि बारापेटा हाथिदल ब्लकनि सनातन दास मुंनि सासे सुबुंनि ई-रिक्साखौ बृहस्पतिबारखालि मोनायाव खोमसिनि खाबु लानानै सिखावा खावनानै लाङो। अखानायै हाखु दाखुयै जायगानिनो लाबदांगुरि आउटपस्टआव पुलिसनो बेनि सोमोन्दै गांसे एजाहार होनो थांदोंमोनब्लाबो पुलिसआ भुगिनांनाय सुबुंखौ जेबो रोखोमनि हेफाजाब होयैनि अजद होदों खावजानाय सुबुङा। फारसेथिं सानसे नागिरबायनानै जोबनायाव मोनाबिलियाव बरपेटा रडनि मोनसे जायगायाव ई-रिक्साखौ नुनानै बरपेटा रडनि पुलिसआ गारिखौ थानायाव लानानै थाङो। बेनि उनावनो बरपेटा रड थानायाव थांनानै ई-रिक्साखौ आनजाद नायनायाव सिखावा बेटारि खावनानै लांदों होननानै मिथिनो मोनो। बेखौ नोजोर होनानै सिखावखौ हमनो थाखाय बरपेटा रड पुलिसखौ खावलायदों भुगिनांनाय सुबुङा। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि थानानि बेन्दोंआव थानाय हग्राजुलि आमलायगुरि गामिनि सासे लाइमोन बैसोनि बर' सिख्लाया आथिखालाव गोमानानै दङ। गोमानाय लाइमोन सिख्लानि मुंखौ सामिलि रामसियारि होननानै मिथिहोदों। 3 नबेम्बरनि हराव न'निफ्राय गोमादों सामिलि रामसियारिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साथामसो लांसुनिया सेंग्राफ्रा बेजों दंफायोमोन। सोरबाफोर नुयोब्ला एबा सुलुं मोनोब्ला 9957126333 एबा 6001550977 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों नखरनिया। 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीगनि जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे 5 नबेम्बर खालारनिफ्राय पटबरजरा महकुमानि सिङाव थानाय काजोगाव एस.एन.बि. स्टेडियामाव खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि ASPLखौ खुंफुंनो थाखाय साखा-फारा जादों पर्बतजरा फुटबल एसोसिएशनआ। जोबोद गाजा गोमजायै खुंनो एबा रंगिना संगिना साजायनायखौ आथिखालाव नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनाया पर्बतजरानि एस.एन.बि. स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै 7 गेलेनाया खुंफुंजागोन। गिबि गेलेनाया जागोन कोरोमदाव FC आरो 11 स्टार FCनि गेजेराव। बेनिखायनो पर्बतजरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोलुर गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादा। रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ गेलारिङाव 40 रां आरो जेनेरेलाव 30 रांल' लानाय जादों होननानै फोरमायो पर्बतजरा जिल्ला फुटबल एसोसिएशननि नेहाथारि त्रिवेन सांमाजों लोगोसे मावफुं आफादगिरि अंकुर ब्रह्मआ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।